लोगोफोर नोंथांमोना आं दिनै मोनसे भिडिअ होनो होनना फैबाय नोंथांमोना पिक्साराव नुखादों आंनि बावनो नोंथांमोन खिथाखाबाय बिथांमोना दिनै बिपिएफनिफ्राय इउपिपिएल आव जइन जादों होनना बुंदों स' बिथांमोना मानि थाखाय दिनै बिपिएफनिफ्राय इउपिपिएल आव जइन जाखो बिनि माखासे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों आं नोंथांमोननो बिथांमोननि बुंनाय भिडिअफोरखौ आं होगोन नाथाय बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव आं खिथागोन बिथांमोना दिनै गोबाव बोसोर बिपिएफआव थाबोदोंमोन होननानै बुंदों बिथांमोननि बुंनायसो आंनि बुंनाय नङा आरो बिथांमोना दिनै माखासे जेंना आरो गोबां माखासे मावफुंनांगौ दङखाय आरो बेखौ दासिमबो मावफुंजायैखाय बेखौ मावफुंनांगौनि खाथिरावहाय बिथांमोना दिनै इउपिपिएल आवहाय जइन जाफैबाय होनना बुंदों आरो बिथांमोननि गेजेराव गोबां बाथ्रा बुंदों बिथांमोना नाथाय आं बेखौ बुंबाय थानाय नङा नोंथांमोनानो नोंथांमोननि खोमाजों खोनासंना लादो नायदो फै लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ क्लिपखौ होनानै होनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै थार बाथ्राखौ मिथिना लाबानो खुलुमबाय आं खुंग्रिं बावरागुरिनिफ्राय फैदों आं बुंनो साननाया बेनोदि जोंहा बावरागुरियाव मोनसे स्कुल दङ एलपि स्कुल बिनि बाउन्डारिखौ मानो होनबा जोंहा बिराद प्रब्लेम जायो बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय बिराद प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो सारनिफ्राय जोङो स्कुल बाउन्डारिखौ लुबैदों आरो लामा दङ जोंहा लामाया बिराद गाज्रि साथ्र'फोरनि थाखाय बिराद उसुबिदा जायो साइकेल सालावथाव जाना नङा आं सिगाङावनो बे लामाखौ सिद्धु सारनो फट'बो खेबनानै हरखांखाबाय जाहाथे सारा बे खामानिखौ मोजाङै मोजां मावनानै होयोबा जोंबो गोजोननाय मोनगोन औ एसे थाब बानायना होनांगोन सारा औ इउपिपिएल आव हाबनायनि जाहोनानो जाहैबाय दा सारजों फैनाय हिसाबै जोङो सारखौ मोजां मोननानै फैबाय आङो बिपिएफनि बुथ कमिटिनि मेम्बारमोन दा सारजों जइन जानायानो बिनि खार'नैनो आं फैनांगौ गोनाङाव जाबाय आरो बे स्कुल बाउन्डारिनि थाखाय आरो लामानि थाखाय मानो होनबा आंहा साथ्र'फोरनि सायाव अनखांनाय दङ बिनिखायनो आं दा इउपिपिएल आव जइन जाफैदों सरकारि स्कुल नङा दाबो स्कुला कमप्लिट माबा जायाखै माने अंगनबादि औ ओमफ्रायो स्कुला माने स्कुलखौनो बानायाखै दाबो माने औवा जेंलाबसे हेबनानै खोबनानै इन्जुर खोबनानै दोनदों स्कुलखौ फरायसाफ्रा दस्रा गामियावसो गोजान गोजानाव थांनानै फरायनांहैनाय जायो आरो आं दा बे स्कुल बाउन्डारिखौ आरो स्कुलखौ मावना होयोबा लामाखौ मावना होयोबा सारखौ बिराद गोजोन सारा जाहाथे मोजाङै मावना होबा जइन जानाय हिसाबैथ' आंथ' गोबां सारनो मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो सारनो मावनानै होगासिनो सारानो दिनैथ' आंजों साथाम फैदों मानो होनबा साराबो माने गासै टटेलथ' दस्रा गामिनि नालाय बारा हिसाब मोनासै जों दस्रा गामिनि बैसोर दस्रा गामिनिसो नालाय ओंखायनो हिसाबखौ जों मोननाय जायासै आरो औ जोङो माने आङो जोंनि सिगां जोङो 17 बोसोर जोङो बिपिएफआव थाबाय ओमफ्राय जोङो जेबो साक्सेस जानायखौ मोनाखिसै बा जों दिनै नुबाय जोंनि इउपिपिएल सरकारा सारनि दैदेननायाव जों मोजां शान्ति परिबेसखौ नुनानै जोङो दिनैहाय इउपिपिएलआवहाय जइन जानो फैबाय जाबाय जोंनियावहाय दङमोन 35 जन दंमोन खिन्थु माखासे सफैनो हायाखिसै बिसोरबो फैगोन उनावहाय क'क्राझार प्राइमारिनिफ्राय औ क'क्राझार प्राइमारिनिफ्राय जोङो जइन जाफैदों जोङो सिद्धु सारजोंहाय जोङो बेबायदि जगाजग जानानैहाय दिनैनि बे जइनखौ जों लानाय जादों आङो बिपिएफनि समावहाय आङो प्रेसिडेन्ट दंमोन 10 बोसोर प्रेसिडेन्ट प्राइमारिनि आं प्रेसिडेन्टमोन ओमफ्राय जोङो बहुद खाम्फाखौहाय हेल्प होदोंमोन टिचारखौबो हेल्प होदोंमोन नाथाय साक्सेस जायाखै दा बेबायदि जादों आरो दा साक्सेस नुयैखाय जों फैफिनबाय आं दा एक बाजाराव दङ बिपिएफनि एक बाजार ओमफ्राय 25टा गामिनि निला स्लुइस गेटनि प्रेसिडेन्ट दा जोंनियावहाय गैयाब्लाबो 10,000सो मेम्बारफोर दङ डक्टरफोर दं जोंनि निला स्लुइस गेटनि दैया बेंटल धालिगावसिम फैयो स्लुइस गेटनि लेभेल दा बेबायदि जोङो बे गोनांथिखौ जोङो लानानै सारजोंहाय जों रायज्लायफैदों जोंनि डेभेलपमेन्टनि थाखायथ' गोबां बान्दोआबो दिनै आनकमप्लिट जाबाय कमप्लिटना जायाखै दाबो गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनो दिनैहाय दैज्लां समायावहाय बेबायदि 20 बार गाहाम बान्दो खोनाङो पाब्लिकफ्रा थांनानैहाय फैसा खांनानैहाय जों गेटमेन्टनो होयो फिडारफोरनो बेबायदि जोङो टेक्स होनाङो बङाइगाव डिभिजनावहाय बेखौ 60 थाखा बिगायाव खांनानै जोङो 4 लेबारफोरजों दोनो 8,000 जोङो बेबायदि मान्थलि होयो दा बेबायदि जोङो एसोसिएसना सोलिनानै दं ओमफ्राय जोङो खामानि जादोंमोन जतिन बरा सारा फैदोंमोन जोंनो
जों 5 लाख थाखा होदोंमोन बेखौ जोङो एस्टिमेट बनायबाय पिनारडियाव खारबाय बोजों खारबाय दा फाइलआ बिटिसियावहाय दंहैयो बा दा सहियाखौनो होआ ओरैबायदि दा साराथ' सारनो खोथाखाबाय आंखौहाय सारा बेखौ नायसिगोन होननानै बुंदों जायोब्लाथ' जोंनि थाखाय बिराद मोजां जोंनि सेक्रेटारियानो दङ नै आंनि खाथियावनो बेबायदि माने जोङो सान्थि हिसाबै फैबाय बर' हिसाबै बर' जाथिया थांना थानांगौ खौसेथि जानांगौ बे हिसाबै जोङो फैनाय जादों बिजेपियावलाय जोंलाय माथो थाङाना बर'आनो बर' थानांगौ बर'जोंनो रायजो जानांगौ बेबायदि आरो औ दे लक्षीराम हाजदा सरंजिनी मार्सेल बरगयारी मानदना राभा शक्तिना राभा मीना राभा बसंती नार्जारी जेनेवी नार्जारी रेबिटी बसुमतारी रेखा नार्जारी गगनी नार्जारी सिटिनिफ्राय लाबोनानै जों दा औ सार दे जोंनि बिटिसिनो आङो सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै आं दिनै बिटिनिफ्राय ओमफ्राय मोनसे सार खावलायनाय दङ दाथ' सारना थांदोंमोन दा आंनि खाथायाव निजानि मा गोनांथि दङ बेखौ जोङो होदोंमोन नाथाय इन्जिनियारा जोंनो इस्टिमेटखौ बनायना होआखै इरिगेशननिया उपस्थित আজি এইখন সভাৰ মিথুন গৌৰৱ বসুমতাৰী বিপিএফ